नोंथांमोन बयखौबो बिबार अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। मानसियानो गैया नै माथो। हेलौ हेलौ लोगोफोर। फैयाखै नटिफिकेसन फैयाखै। हेलौ गाइसमोन। नोंथांमोन बयखौबो बिबार अफिसियेल इउटुब चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय आरो ना। नोंथांमोना मा बुंनो सानो? आरबि बड' चेनेल हाय हाय ब्र हाय। कमेन्ट खालाम ब्र कमेन्ट खालाम सोर सोर नायगासिनो दङ कमेन्ट खालाम। कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना। सेयार खालामना हो लोगोफोर। साब्रैल' नायदोंना नै साब्रैल'। कमेन्ट खालाम दे लोगोफोर कमेन्ट खालाम। सोर सोर अबेनि लोगोफोर सोर सोर अबेनि नायगासिनो दं खोन्थाहरलाय कमेन्ट खालामनानैहाय। बबे बबे जायगानि सोर सोर कमेन्ट खालामना खोन्थाहर दे लोगोफोर बबे बबेनिफ्राय नायगासिनो दङ। मनजिल बसुमतारी मा खबर ब्र? मोजां खबर ब्र मोजाङानो। नोंसोरना खबर सबर माब्रै ब्र? ओमफ्राय बहानि खोन्थाहरदो। खबर सबराथ' बिदिनो मोजाङानो दामानि इसोरनि अननायावहाय। ओमफ्राय बिबार अफिसियेलनि अनारा नैबेसो आरोना लोगोफोर नै। मदारू साइज नहीं भैया। माहाय दङ नो माहाय दङ माने जों कलेजावसो दंफैयो आरोना लोगोफोर। मनजिल बसुमतारी कलेजाव दंफैयो कलेजावहाय। दा ओरैनो दसे लाइभ फैनायदों आरोना नोंथांमोनजों नुजाफैदों। बहानि मनजिल बसुमतारी ब्र खोन्थाहरदो नोंथाङा बहानि? खोन्थाहरबानो जाबाय बहानि नोंथाङा आरो खबर सबर माब्रै दङ? चिरां मालिबिटानि आदसा चिरां मालिबिटानि ना? सिनायो नामा आंखौहाय? सिनायगोन नामा चिरां मालिबिटानिबा? नै सिख्लाफ्रा गैया बाहेरायाव गोजा खारलांजोबदों आरोना। सिख्लाफ्रा बेयाव जिरायो नै गैया खारलांजोबदों। चिरां मालिबिटा मा गामिनि ब्र? मनजिल बसुमतारी खोन्थाहरदो मा गामिनि? मनजिल बसुमतारी नुनाय बायदि नुदों सिनायाखै आदसा नुनाय बायदि नुदों मोनदोंना? औ खांख्राइ अफिसियेल अनार खांख्राइ अफिसियेल आरोना आंनि इउटुब चेनेला खांख्राइ अफिसियेल नोंथांमोना नायहैबा नुगोन खांख्राइ अफिसियेल। खांख्राइ अफिसियेल इउटुब चेनेलखौ माने आं सालायो आरोना ओमफ्राय दा नैबे बिबार अफिसियेलखौ नैबे बिथाङासो सालायो नै बिबार अफिसियेलखौ। सपन खाख्लारि मा कलेज मा खालामनांगौ कलेजावलाय माने क्लासाव फैदोंमोन आरोना ब्र क्लासावहाय। सपन खाख्लारि नोंथाङा बबेनि खोन्थाहरदो ब्र सपन खाख्लारि? जुदनै नामा? बहानि खोन्थाहरदो। बारा नाङासै माथो फांखाया। कमेन्ट खालाम दे लोगोफोर बहानि?
आंना इउटुब चेनेलनि नामा खांख्राइ अफिसियेल आरोना लोगोफोर खांख्राइ अफिसियेल नोंथांमोना नायहैनो हागोन खांख्राइ अफिसियेलावहाय Bagai, dan film नायदोंमोन इंलिश फिल्म बेनिफ्राय आङो लारायनाया बेबायदि जानानै थाबाय हराव नायदोंमोन guys, आरोना आं coba सिनेमाखौ English film lain फुङाव ada. सिखारनानै नायबाय आङो आं हराव बेबायदि शेयार खालामना जानानै होलाय लोगोफोर शेयार खालामना होलाय आमेरिकायावसो थांसिगोनदां आं बारा जोबोर मोजाङै थाया न'आव थाबाय बाहेरायाव ओंखारनाङा Tidak ada guys. Desi Boro guys. Desi English. आं गवालपारा डिस्ट्रिक्टनिसोलै ब्र सपन Oho. खाख्लारि अ दे मोजां दे ब्र मोजां Ma खालामदों? ओमफ्राय मा खालामबाय दङ ब्र आमेरिकायावसो थांसिगोनदां आं बारा जोबोर मोजाङै थाया न'आव थाबाय नायदोंमोन इंलिश फिल्म बेनिफ्राय आङो लारायनाया बेबायदि जानानै थाबाय हराव नायदोंमोन आरोना सोर सोर दं ब्र कलेजाव माने सोर सोर दं माने बायह्रायाव गोजा गासिबो ओमफ्राय जों दा रुमाव दं आरोना Social work जादों social work. बायह्रायावहाय गोजा गासिबो बाहेरायाव ओंखारनाङा जों दा बेयाव दङ आरोना ओमफ्राय Why you? रुम सिङावहायनो Why you text this? नायनो हागोन नै रुमखौहाय दंलाबायो ओरैनो आदसा ओरै सिख्लाफोर जिरायो नै सिख्लाफोर गैया सिख्लाफ्रा बायह्रायाव गोजा गासिबो ओमफ्राय ओरै हौवाफोर आरोना नै बयसफोरा बिसोरनो हेलौ ब्र नै माबा बुंहरलाय ब्र मा बुंनो गाइसमोन आङो एखे बिराद डिप्रेसनाव दङ दासान्दि एखेबारे फरिखा खाथि मा खाथि ओमफ्राय नों मा बुंबावनांगौ ओमफ्राय बैसोआबो एसे खम नालाय लाजिनायबो मोनो गावखौनो आदसा हौरै सिख्लाफोरखौ देखायलाय guys komen kalam komen मोजाङानो ब्र मोजां girlfriend pernah nulis Sasha guys kita udah punya girlfriend apa nih ini kita lihat tuh surprise mana नोंथांमोना सिनायखायो बिबार अफिसनि अनारा नैबेनो नै भिडिअ लाबाय थाखायो Funny guys exam खाथिसो नालाय because our exam is near मबाइल लाबोनो नाजानोसै एबार बेनो आरोना Lah ya.